Adik, Ma, Anggi daw mai nyelai, dinilai mana sirita? Apa? Ang dong nadi, ada ayah piana zangna. Bayi dia zoni presentku, nah jasna na. Adik, mabaper kamani moनगोन नामा? एसे रांनि गोनांथि जादों आदै. आदैनाबो स्कुलाव फिस होनांसिगौमोन. रानि, बिदिबानो रांखौनो लांथ'दो ना. नाङा आदै, आं दाहारखौ लाथ'ला. माबाफोर खामानि मावनांगौ दंबा मावगोन आङो. नों मावथावथ' जेबो गैथ'वामोन रानि. बै माइखौसो मिलाव हैनांगौमोन. बेखौथ' नों हानाय नङा ना रानि. हागोन दे आदै. हाब रानि, बेखौ नों लांनो हागोन जानो? नों दुखु दाजा आगै, आं दङ ना. आगै, माथो नोंना इउनिफर्माबो सिबाय? आया, बिदि होननो हामा ना नानि. नों स्कुलाव थाङोबासो लेखा गोरों जागोन दा. आरो आं दङ ना, आं माबा मोनसे खालामगोन र' आगै. नों सिन्था जानाङा दे आगै दे. दिनै होमबा नोंसिनि पकरिखौ जानायसै. मा मुं नानि नोंना? ओमफ्राय नोंनि आब'नालाय? आंना नाम गैया. नोंना बिदिबा नामानो नाम गैया नामा?